आखाइ खबनानै रायजोफोर खुलुमबाय बयबो मोसानो रेडि खादा बयबो मोसानांगौ दे साबजाय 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 खोमसि जाबाबो आं दङ बयबो दे दासो जादों दा सेंग्राफोर रायज्लायदाव गलि लांबाय लै आगै गोसोआव अन्नायनि मन्दिर लुबाय बिबार बारसेयावलाय देन्था मोनसे थ' आदा खाफालाव मा दं लिरनाय आंहा गिनाङा आगै सनानै बिखौ नांगौब्ला बुलायना लायथारगोन आङो नोंखौ गिनाङा आगै सनानै बिखौ नांगौब्ला बुलायना लायथारगोन आङो नोंखौ बिदिसो जानांगौ दा सेंग्राफोरनि दमा ना मादैमोन सिख्लाफोरा एसे आवगायबोदो दे हायोबा गोजौआव गाखोना फैदो दे गोजौ गाखोफैदे साख्रियावला हौवा बिसास गैया लै आदा लाइनाव बिसोरहा थाखायोखा गोनो गोथो गोसोआव दासानखा लै जाम्बि राजि बाराजि नों दानो बुंखा गोसोआथ' गोसो दोनखायलांनोहाय नोंजों नाथाय गामियावसो आंहा बाबुनाम जागोन गोसोआथ' गोसो दोनखायलांनोहाय नोंजों नाथाय गामियावसो आंहा बाबुनाम जागोन गिनाङा आगै सनानै बिखौ नांगौब्ला बुलायना लायथारगोन आङो नोंखौ गिनाङा आगै सनानै बिखौ नांगौब्ला बुलायना लायथारगोन आङो नोंखौ दौदो थौ बिदिब्ला खारखोमालांथारनोसै दौदो थौ बिदिब्ला खारखोमालांथारनोसै ला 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 हो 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 थैंक यू जोबोद साबायखर बे सुजुगावनो जों नैबे बानजाय आफादनि जानानै बिथां कुरुना महिराभा बसुमतारी बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों
बरायनानै लानो सानबाय थ' जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानै हो रायजोफोर थ' बयबो रंजानो थाखाय थियारि जाबायना थ' बयबो रंजाफादो आरो दसे समनि उनावनो आरोबाव इसे आवगायावसो रोजाबलांनाय निपु बसुमतारी बिथाङाबो बिथांजों जावजा मेथाइ रोजाबफागोन थेंक इउ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय आब' मादै आदा फंबायमोननिसिम गासैनिसिमबो आरो नैथियाव आङो हामबाय होनो सानो जोंनि प्रग्राम कमिटि आदामोननो आंखौबो नोंथांमोननि इसिबां मेहेरगोनां प्रग्रामावहाय आंखौबो हांख्राय हरनायनि थाखाय दिनै रंसारि बिक्रम बर' गोसोखां हारिमु मोनाबिलियावबो आंखौहाय हांख्राय हरनायनि थाखाय थेंक इउ बारा सम एक्चुअलि आङो राभासो दे आङो बर' नङा ओंखायनो रायलायनायाव एसे थाबथा जादों होमबाबो बुजिखादोंना आब'मोना आइ लाभ इउ होनजाथ'ला र' सेंग्राफोर दसेनि उनाव होनोसै आइ लाभ इउखौहाय गिनांगौ आजिखालि पुलिसफोरखौबो लाना फैयो आइ लाभ इउ होनबा आङो एसे गगा मोननानै दङ मैया दाबसे जायगायाव प्रग्राम खालामहैदोंमोन आङो एसे मोनालायदों गान खननायावहाय मायबा बेसुराबो जानो हागोन बेनिखायनो आङो सिगांनो आवगोलनो आङो क्षमा बियो खननायाव जुदि माबा गोरोन्थि जाबा निमाहा होदो दा समाव आङो जोंनि ब्र निफु बसुमतारीखौबो आङो लेंहरो जावजा मेथाइ खननोसै जोङो जागोन दा जावजा मेथाइ खननो खोनासंनो गोसो दा रायजोफोर जोङो फार्स्ट टाइम लोगो मोनदों ब्रनिफुजों गान खननायाव माहायबा भुल जानो हागोन सानैजों जिहेतु प्रेक्टिस गैलाया बे आदामोनखौहायले आङो दाखालि लोगो मोनखांबाय निमुवा गामियावहाय आङो आदामोनखौ लोगो मोनखांबाय दाखालि बाट निफु ब्र'जों आङो दिनै फार्स्ट टाइम बिराद गोजोननाय मोनदों आङो निफु ब्र'जों लोगो मोननानै दा समाव आङो बिथांखौ खावलायहरो जौस्राङाव फैनो थाखाय माइक्र'फन एटा दियोसुन one selfie okay we will take after the program okay programनि उनाव लानोसै जोङो सेल्फिखौ बेसेबां लानो गोसो लानो 10 थाखा नांगोन खिन्थु सेल्फि लानायाव 500 थाखा 1000 होमबा बारायबाय आङो लाफा मा जाखो बेबा लाफाया दे माइक्र'फन दिया सोरनावबो लाफा दंबो हरनो हागोन दे आंनो बायनानैसो जानाङो ओरैनोबा 10 थाखा मुथासेयावहाय फैसाबो गैया नालाय बायनोबो हाला अ राभासं जागोन दे जागोन र' जों जावजा खनग्रोनोसै दे औ हेलो हेलो लटु अकमान দিব आखाइ खबनानै हो रायजोफोर माबे नै जावजा मेथाइया जागायनोसै मिन्थिखागौ आं आंजों रायलायनानै लाब गैला एबाराव बिजों रायलायबाय थादो